बिलाइ सेंग्राफोरखौ सोउन्था प्रपस खालामनाय आयु गिलु बालुमा सिखोला बिलाइ सेंग्राफोरखौ सोउन्था प्रपस खालामनाय साउथनि बिलोमानि नुलायलांथारबाय आगे साउथनि बिलोमानि नुलायलांथारबाय साउथनि बिलोमानि नुलायलांथारबाय आगे साउथनि बिलोमानि नुलायलांथारबाय मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन थगायदोंसो आङो नोंखौलाय थगायदोंसो आङो नोंखौलाय नुलायलांथारबाय आगै साउथनि बिलोमानि नुलायलांथारबाय